सोंथि 4.3 क्लास 9 नि सोंथि 4.3 से नम्बर गाहायनि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय मोनफ्रोमबोनि सावगारि आखि। दा जोंहा नैबे से नम्बराव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै कुइसन होनाय दङ। बे हांखोआरि समानथायनि जोंहा मा खालामनांगौ सावगारि आखिनांगौ। होमबा जोंहा सावगारि आखिनो थाखाय जों मा खालामनांगौ बे हांखोआरि समानथाय मोनसेनिफ्राय जोंहा मा मोननै मावफुंथाय दिहुननानै लाग्रोनांगौ। मोननै मावफुंथाय दिहुनखांनायनि उनावहाय जोङो बेनि सावगारिखौ जोङो ग्राफ बिलाइयाव आखिगोन। अब्ला फैदो जोङो नैबे से नाम्बारनिखौ जोङो जागायनोसै। बा सोंथि 4.3 नि से नम्बराव कुइसना दङ x + y = 4। होमबा बेनि जोंहा सावगारि आखिनांगौ। दाना जों सावगारि आखिनायनि सिगां बेनि मोननै मावफुंथायखौ जोङो दिहुननानै लानांगोन। होमबा जोङो सलुसनाव फैदो। सलुसनाव x + y = 4 बेनि मोननै मावफुंथाय बेबायदि खथा बोनांगोन जोङो। बेबायदि खथा बोबाय। नैबेयाव x नैबे y जों मोननै मावफुंथाय दिहुननानै लानोसै। मावफुंथाय दिहुननायखौ आं साइडआव बानायबाय। जोङो x आव माबा मोनसे मान हमनानै लानांगोन। बा x आव माबा मोनसे मान हमबा जोंहा y आवबो माबा मोनसे मान मोनगोन। होमबा गावबा गाव गोसो बायदि हमनानै लानो हायो। आङो से नम्बराव जेनेबा हमबाय। एगजामाव बे बानायनायखौ दिन्थियाबाबो जायो आरोखि, साइडआव बानायनांगोन। खालि जास्ट नैबे खथाखौल' देखायनांगोन। होमबा जोङो x खौ आं लाथिख' हमनानै लाबा y आ बेसेबां ओंखारो नायनोसै। x + y = 4। x आव आं जुदि लाथिख' लायोब्ला मा जायो y आ बेसेबां जायो नायनोसै जोङो। लाथिख'जों y जों दाजाबबाथ' y आनो 4। होमबा बेनिफ्राय जों मा मिथिबाय x आव लाथिख' लायोबा y आ 4 ओंखारो। होमबा x आव लाथिख' लाबा y आ 4। होमबा बेबो मोनसे मावफुंथाय। थिग बिदिनो आरो मोनसे मावफुंथाय बानायबावनांगोन। होमबा आं बे मोनसे मावफुंथायखौ बानायबावनोसै। नैबे गाहायाव बानायनोसै। x आव जेनेबा गोसोबायदि हमनानै लानो हायो नालाय आङो y हमसै। माबा सरि 4 हमसै। होमबा आङो x आव एबाराव 4 हमबा बेसेबां जागोन नायनोसै। x + y = 4 जुदि x आव आङो 4 लायोब्ला y आ बेसेबां ओंखारो नायनोसै। होमबा नैबे y खौ ओरै दोनबा बे 4 आ समान बारनानै थांबा 4 नि उनावहाय -4। होमबा 4 आव 4 दानख'बा y आ बेसेबां मोनो लाथिख' मोनो। होमबा x आव जुदि आङो 4 लायोब्ला y आव बेसेबां मोनो लाथिख' मोनो। होमबा जोङो x + y = 4 नि मोननै मावफुंथाय दिहुननाय जाबाय। दा बे मावफुंथायनि जोङो सावगारिखौ ग्राफ बिलाइयाव आखिसिगोन। होमबा जोङो ग्राफखौ लाबोनांसिगोन। होमबा नायदो ग्राफआव आखिनोसै जों। बेयो मोनसे ग्राफ। जोंना मावफुंथाया दङ। मावफुंथाया मोननै दंखायो। बे मोननैखौ जोङो मायाव आखिनांसिगोन बे ग्राफआव आखिनांसिगोन। होमबा जों ग्राफआव बोरै आखिगोन? फार्स्टआव दङ जोंना बिन्दोआ 0,4 नैबे 0,4 बेखौ जोङो बे ग्राफआव बहायग्रोनांगोन। बा गिबियावनो जों बेबायदि बोनानै लाग्रोनांगोन। ओरैहाय हास्रें आरो ओरै थोंगोर बोबाय। ओमफ्राय सानगुदि जान्थायफोरखौ बेबायदि होनानै लाग्रोजोबनांगोन। सानगुदि जान्थायखौ होखांनायनि उनावहाय जोङो बे बिन्दोखौ बहायनोसै आरो। होमबा फार्स्टआव मा दङ नै 0 आरो 4। होमबा x आ 0 ओमफ्राय y आ 4। होमबा बे बबाव फैगोन नैबे सेथि जखायाव फैगोन। प्लास नालाय सेथि जखायाव। होमबा x आ फैदो x आ नैबे 0 ओमफ्राय y आ बेसेबां y आ 4 नालाय गोजौथिं थांसिगोन y आ 4 आव थांबा 1 2 3 4 नै बेयाव जासिगोन बे। बेयाव होमबा बेनि थावनि बेसेबांआ बेसेबां 0,4 बिदि होबाय आं। नेक्स्ट मावफुंथायाव दङ जोंना बेसेबां नेक्स्ट मावफुंथायाव 4 0 बेखौ आं लिरनो हायो 4,0 होमबा बे बिन्दोआ 4,0 होननाय जाबाय। दाना बे बिन्दोखौबो जोङो फज'सिगोन। बेबो बाव गोग्लैगोन मोननैबो दाजाब x आ 4 y आ 0 अब्ला बेबो सेथि जखायावनो गोग्लैगोन। बे सेथि जखायाव होमबा बेखौ बहायबा फार्स्टआव x आ 4 आव थांग्रोनांगोन। बा फैदो x आ ओरै आगदाथिं थांगोन 4 आव थांबा नैबे 4 ओमफ्राय y आ 0 नालाय गोजौथिं दावखोला बे गुदि बिन्दोआवनो बेयावनो थाफिनसिगोन। बा मा जागोन बेवहायनो जाहैगोन आरो। बा बे थावनि बेसेबां जागोन 4
0 जागोन बेबायदि बिनि उनावहाय दाना जोंहा बिन्दोआ मोननै जाबाय नालाय बे बिन्दो मोननैखौ फोनांजाबनाय दोंसे हांखो बोनांसिगौ स्केलजों बा जों फैदो बोनोसै स्केल लाबाय दाना बोनोसै बे बिन्दो मोननैखौ फोनांनानै मोनसे हांखो बोदो आरो ओरैहाय बेबायदि हांखो बोबाय बेनो जाहैबाय जोंना बोसावगारि बेयाव ओरै होनांगोन ओमफ्राय बे जोंहा समानथायनि नामखौ लिरनानै होनांगोन समानथायनि नामा बेसेबांमोन x plus y समान 4 बेयाव आं लिरना होनांगोन x plus y समान 4 लिरनानै होनांगोन आरो बेबायदि होमबा जोंना से नम्बरनिया जाबाय होमबा फरायसाफ्रा ग्राफखौ लानांगोन ग्राफआव ओमफ्राय बेबायदि आखिनांगोन आरोखि होमब्ला जोंना से नम्बरनिया कमप्लिट जाबाय दानिया फैदो जों 2 नम्बरनि x minus y समान 2 दाना जोंहा सलुसनाव कुइसनखौ खनसे लिरबाय ओमफ्राय बेबायदि टेबोल बानायबाय साइडआव जोङो बेनि मोननै मावफुंथायखौ दिहुननानै लानोसै होमबा जों बेवहायबो x आव माबा मोनसे मान हमनानै लानांसिगोन जों जेनेबा हमबाय बेनियावबो x आव समान लाथिख' हमसै होमबा x आव लाथिख' मोनोब्ला y आ हमोब्ला y आ बेसेबां ओंखारो बेखौ जों साननानै लाग्रोनोसै therefore x minus y समान 2 फैगोन x आव लाथिख' हमबाय माइनास y समान 2 0 निफ्राय y दानख'नो हाया जोङो होमबा मा जागोन बेयो माइनास y आनो जागोन ओरैहाय समान 2 दाना जों बेखौ मा खालामनो हायो नैबे y नि सिगाङाव माइनास दंबा बे माइनासखौ जोङो डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामहरनो हायो नैबे 2 आव बा y समान मा जागोन बेयो माइनास 2 जागोन आरो बेयो होमबा जोंहा x आव 0 हमोब्ला y आव बेसेबां मोनो माइनास 2 बा x आव 0 हमोब्ला y आव मोनगोन माइनास 2 बे मोनसे मावफुंथाय जाबाय आरो जोंहा मोनसे मावफुंथाय दिहुनबावनांगौ मोनसे मावफुंथायखौ आङो बे साइडआव दिहुनसै जायगा थोनाय नङा होमबा दानिया जोङो x आव हमबाय आङो 1 हमबाय x आव 1 हमबा y आ बेसेबां ओंखारो बेखौ नायनोसैलाय therefore x minus y समान 2 x आव जोङो मा हमगोन 1 हमबाय माइनास y समान 2 बेनि उनावहाय माइनास y खौ लाखिबा 1 आ ओरै ट्रान्सफार जायोबा समान बारनानै 2 नि उनावहाय माइनास 1 जाहैगोन बेनि उनावहाय माइनास y समान नैयाव से थांबा 1 दाना थिग दहायनि बायदि सिगाङाव माइनास दं नालाय बेखौ जोङो ट्रान्सफार खालामबा बेयो 1 नि सिगाङाव माइनास 1 जाहैगोन होमबा बेबो मोनसे मावफुंथाय जाबाय होमबा जों बेनिफ्राय मा मोनथिखो x आव जुदि 1 हमो अब्ला y आ मोनो माइनास 1 x आव जुदि जोङो 1 हमोब्ला y आबो मोनगोन माइनास 1 अब्ला जोङो मावफुंथायखौ मोननै दिहुननानै लाबाय दाना बे मावफुंथायनि सायाव जोङो मा खालामसिगोन बोसावगारि आखिसिगोन होमबा जों बेनि थाखाय ग्राफखौ नांसिगोनलाय दाना ग्राफआव बोसिगोन बेनि मावफुंथायखौ जोंना जोङो ग्राफखौ बेबायदि आखिनानै लाग्रोखाबाय गिबियाव जोङो ओरैहाय हास्रें ओरैहाय थोंगोर आरो सानगुदि जानथायफोरखौबो सुबिदा बायदि होनानै लाबाय दा जोंहा गिबियाव मावफुंथाया दङ 0 माइनास 2 बेखौ जोङो थावनि बिसान हमबाय दाना बे थावनि बिसानखौ जोङो बे ग्राफआव आखिसिगोन बा बेयो जोंना गिबियाव बबे जखायाव गोग्लैयो बेखौ नायग्रोनांगोन x आव 0 y आव माइनास 2 अब्ला बे जोंना नैबे थामथियाव गोग्लैफैगोन बियो थामथि जखायाव होमबा जों थामथि जखायाव बेखौ बहायनोसै बहायबा फैसिगोन x आ 0 y आ माइनास 2 नालाय ओरै गाहायाव फैसिगोन आरो माइनास 2 आवबो जागोन बे माइनास 1 माइनास 2 नैबेयाव जागोन होमबा बेनि थावनि बिसाना जोंना जायो 0 माइनास 2 बेयो नेक्स्ट मावफुंथायाव दङ जोंना एबा थावनि बिसानाव दङ 1 माइनास 1 प्लास माइनास बेयो x आ दाजाब 1 y आ बेसेबां माइनास 1 बे प्लास माइनासनियाव फैलायबाय होमबा बेयो जोंना बबाव फैगोन नैबेयाव ब्रैथि जखायाव फैसिगोन बियो x आ बेसेबां x आ 1 बेयो x आ 1 ओमफ्राय y आ माइनास 1 बा गाहायाव फैसिगोन नैबेयाव माइनास 1 बेयाव फैगोन दाना बेनि थावनि बिसानखौबो जों बेयाव लिरनांसिगोन साइडआव 1 माइनास 1 दाना बे बिन्दो मोननैखौ जों स्केलजों फोनांजाबनानै होनांसिगोन बा जों स्केलजों फोनांजाबनोसै स्केला जोङो थावनि बिसान मोननैखौ स्केलजों फोनांजाबदो
नांजाबनानै ओरै मोनसे गोथां हांखो बोदों बेबायदि गोथां हांखो बोबाय अब्ला बेनो जोंना आखिनो गोनां सावगारि समानथायखौ जोंहा बे हांखोआव लिरनानै होदो समानथायाव दंमोन x माइनास y समान समान 2 अब्ला बेनो जोङो कुइसनखौ लिरबाय y समान समान 3x सलुसनाव y समान समान 3x खथा बोबाय जों बेनिबो मोननै मावफुंथाय दिहुनसिगोन दा बेनि मावफुंथायखौ जोङो साइडआव दिहुननानै लानोसै होमबा जोङो x आव माबा मोनसे हमनांसिगोनलाय हमबाय x आव आङो एबाराव से हमबाय होमबा x आव से हमबा y आ बेसेबां मोनो नायनोसै समान therefore y समान समान 3x y समान समान 3 into x आव 1 हमबाय बिदि होमबा y आ बेसेबां मोनगोन 3 जुदि जोङो x आव 1 लायोब्ला y आव 3 मोनो x आव 1 लायोब्ला y आ 3 मोनो होमबा 1,3 बेयो मोनसे मावफुंथाय जाबाय थिग बिदिनो आरो गुबुन मोनसे मावफुंथाय दिहुनबावनोसैलाय एबाराव जोङो x आव 2 हमसै x आव 2 हमबा y आ बेसेबां जायो नायनोसै therefore y समान समान 3x y समान समान 3 सानजाब 2 y समान समान बेसेबां जागोन 6 होमबा बेबो मोनसे मावफुंथाय x आव जुदि 2 लायो y आव जोंना ओंखारगोन 6 होमबा जोङो मोननै मावफुंथाय बानायनानै लाग्रोबाय मोननै मावफुंथाय बानायखांनायनि उनावहाय बे मावफुंथायनि सावगारिखौ जोङो ग्राफ बिलाइयाव होसिगोन अब्ला फैदो ग्राफ बिलाइयाव जोङो बोनोसैलाय होमबा बेयो ग्राफ दाना जोङो ग्राफ बिलाइयाव बोनोसै फार्स्टआव गावनि बेसेबां जोंना 1,3 थाबाय फार्स्ट मावफुंथाया एबा गिबि मावफुंथाया बेमोन 1,3 बा x आव 1 दङ y आव 3 दङ x नि जायगायाव 1 y नि जायगायाव 3 मोननैबो दाजाब होमबा बेयो बे सेथि जखायाव फैगोन होमबा जोङो फार्स्टआव x खौ बोग्रोदो x आ 1 ओमफ्राय नैबे 1 आव y आ 3 होमबा गोजौथिं थांसिगोन 3 आव बे 1 नैबे 2 नैबे 3 नै बेयाव फैगोन बे होमबा बेनि थावनि बेसेबाङा जागोन 1,3 बेयो दाना 2 नम्बर मावफुंथायाव दङ 2,6 मोननैबो प्लास माने बियो सेथि जखायाव जागोन x आबो 2 y आ 6 सेथि जखायाव होमबा फैदो जोङो बेयाव x आ फैदो x आ 2 y आ 6 बा गोजौथिं थांसिगोनलाय 1 2 3 4 5 6 नै बेयाव फैगोन बे 6 बा बेनि थावनि बेसेबाङा जोंना 2,6 बेयो दाना मोननै बिन्दो मोनबाय दाना बे मोननै बिन्दोखौ जोङो स्केलजों हांखो बोनानै फोनांजाबसिगोन फैदो स्केलजों जोङो फोनांजाबसै बेबायदि जोङो सिनबो हांखो बोनानै फोनांजाबबाय अब्ला बेनो जोंना आखिनो गोनां सावगारि समानथायखौ जों बेयाव लिरनानै होनोसै समानथायाव दङ जोंहा y समान समान 3x बे दाना जोंना बे सोंथियाव जोंना 4 नम्बर मोनसे कुइसन दंबावो बे सलुसनाव जों लिरबाय 3 समान समान 2x plus y ओमफ्राय बेनि मोननै मावफुंथाय दिहुननांगौ नालाय जों बेबायदि टेबोल बोनानै लाखाबाय दाना बेनि मोननै मावफुंथायखौ जोङो साइडआव मावफुंनाय जाबाय नायदो बेहायबो जोङो x आव माबा मोनसे मान हमनानै लानोसै हमबाय x आव आङो 0 हमबाय बा x आव 0 हमोब्ला y आ बेसेबां ओंखारो बेखौ नायनांसिगोन therefore 3 समान समान 2x plus y 3 समान समान 2 into x आव 0 नालाय 0 plus y बिदा 3 समान समान 2 जों 0 जों थाङोबा 0 plus y होमबा बेनिफ्राय जों मा बुजिबाय 0 जों y जों दाजाबाथ' y आ ना बेनिफ्राय जों बुजिबाय y आ मा जायो 3 x आव जुदि जोङो लाथिख' होयोब्ला y आ 3 x आव लाथिख' होयोब्ला y आ 3 बेयो मोनसे मावफुंथाय जाबाय आरो गुबुन मोनसे मावफुंथाय दिहुनबावनांगोन खमावबाबो जोंहा मोनसे सावगारि आखिनो थाखाय मोननै मावफुंथाय नांथारगौ बा गुबुन मोनसे मावफुंथायखौ जों फैदो एबाराव x आव आङो 1 हमबाय x आव 1 होमबा x आव 1 हमोबा y आ बेसेबां जायो नायनोसै कुइसनाव दङ जोंना 3 समान समान 2x plus
y 3 समान समान 2 सानजाब dot माइनस सानजाब x आव 1 लाबाय नालाय 1 होदो प्लास y समान समान 3 समान समान 2 सानजाब से बेसेबां 2 दाजाब y दा बिनो हाय जोंहा मा जागोन 3 2 खौ ओरै समान समान बारनानै लाबोबा मा जागोन -2 जाफैगोन ओरैहाय मा थागोन समान समान y होमबा 3 आव 2 थांबा 1 समान समान y थारमाने y आ 1 जुदि x आव आङो 1 लायो y आ 1 जायो x आव 1 लायोब्ला y आबो 1 अब्ला बेबो मोनसे मावफुंथाय जाबाय होमबा जोङो मोननै मावफुंथाय दिहुननानै लाबाय दाना बे मोननै मावफुंथाय दिहुनखांनायनि उनाव बेखौ जोङो बोसावगारि बिलाइयाव बोनोसै होमबा बोसावगारि बिलाइखौ जोङो लाबोबाय बोसावगारि बिलाइयाव जों ओरैहाय हास्रें ओरैहाय थोंगोर लाबाय बेबायदि दाना जोङो बिन्दोफोरखौ आखिसिगोन आरो गिबियाव दङ जोंहा 0,3 थारमाने 0,3 बे मोनसे थावनि बेसेबां जाबाय बेखौ जोङो फज'नांसिगोन माबे बहाव फैगोन सेथि जखायाव फैगोन x आबो 0 y आ बेसेबां 3 क्लासाव दं सेथि जखायाव होमबा x आ 0 माने नैबे गुदि बिन्दोआवनो थागोन बेयो y आ बेसेबां 3 बा गोजौथिं थांदों 1 2 3 नै बेयाव बे थावनि बेसेबाङा बेसेबां 0,3 बिदि होबाय नेक्स्टआव बेसेबां दङ नेक्स्टआव 1 1 x आबो 1 y आबो 1 बिदि बा 1,1 मोननैबो दाजाब होमबा बेबो सेथि जखायाव फैगोन मा फैदो x आ गिबियाव 1 y आ बेसेबां 1 गोजौथिं थांसिगोन होनबा नै बेयाव 1 बे बा बेनि थावनि बेसेबाङा 1,1 दाना मोननै बिन्दो मोनबाय बे मोननै बिन्दोखौ जोङो स्केलनि हेफाजाबै फोनांजाबनांसिगौ स्केलजों जोङो फोनांजाबनोसै बा जोंना बोसावगारि बिलाइया बेयाव बिदि होदा दा समानथायखौ जोङो बेयाव हांखोआव खनसे लिरनानै होदो आरो ना होबा समानथाया जोंना दङ 3 समान समान 2x प्लास y